तो हेलो गाइस वेलकाम बैक अगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय जाफिनलायबाय दिनैनिफ्राय लोगोफोर मास मोननै मोनथामसो भिडिअ हेगारनो हानाय नंला बायदि मोनदों आरोना नेटफोर नाङोबाथाय गोजा आङो हेगारनोसै भिडिअखौ ट्राइ खालामनोसै आरोना दिनै आङो अरुणाचलाव थांनो ओंखारदों आरोना खामानि मावनो ओरैनो आरो दा बेना डिलिभारि समाव फैगासिनो ना मैथाना बेनि थाखायनो फैसा एसे नांगोना बेनि थाखाय दा फैसा गैयिनि थाखाय माने खामानि मावनो थांनो ओंखारदों आरोना नायनोसै बेसे दिन थानाय जायो बे फार्स्ट टाइम आरोना आंनि अबेबा जायगायाव खामानि मावनो थांनो ओंखारनाय अरुणाचल जायगायाव आरोना बे फार्स्ट टाइम अरुणाचल जायगायाव आं आगोलो बेरायहैयोमोनसो आरोना बेरायनोसो थाङोमोन आवगोलो जेब्ला सेंग्रामोन दा हाबा जानानै माने खामानिसो मावनो थांनो गोनां जाबाय फाग्लासो दुखु नांदों नाङाखै दुखु नांदों नाङाखै आं थांनोखाय मोजांसो मोनदों आरोना इयो गोसोखांना खाङा आंखौ खाङा इथिं नायना बुं दे गोसोखाङा दा लोगो सासेखौ वेट खालामगासिनो आरोना आं थांफेराखै नालाय जायगाफोरखौ बारा मोजां मिथियानो ओमफ्राय बेखौनो नेगासिनो इथिंबो फैथ'वाखै माने इयो बे लोगोआ मैयाल'सो हिनजाव लाबोदों आरोना माने इना काहानिया बिराद डेन्जार आरोना बेखौ बुंथ'ला आङो ओमफ्राय दा आं मा जायगायाव खामानि मावनो थांनो ओंखारदों होनबाथाय पासिघाटथिं थांनांगोन आरोना मेब' होननाय जायगा मोनसे बेहाय मा होनोमोनथाय गुर फेक्ट'रियाव आरोना गुर बानायनांगो खुसेरखौ जों दानगोन आरोना खुसेर दाननांगोन जोङो ओमफ्राय गुर बानायग्रा आंनि लोगोफोरा दंखायो गुर माने बेफोरबायदि गुर नङा जे हाथायफोराव फानोना गथा गथानो टिंफोराव दोननानै गिदिर गिदिर बेफोरबायदि गुर नङा आरोना माबा एकदमबारे इलाइसि होयो बादाम होयो किसमिस माबा माबि होनाय बेफोरबायदि आरोना दामि प्लास्टिकआव बोननानै माने पेक खालामनानै हरो आरोना गोजान गोजान जायगायाव माने बेफोरबायदि आंखौ गोसोखांनानै गाबबाय थाबालाय आं गोसोखांनानै गाबबाय थागोन खोमा हा गामारा जोंना बेबिया फैनो गोनां ना फैथारसिगोन बेनि थाखायनो थांनो गोनां जाबाय आरोना सना मैथा नै मोनफैबाय आरोना बेनो आरो लांग्राया मैथा बाय बाय बे दोनदोंमोन आरोना आङो कम्बल ब्लेंकेटखौ गोजांगोन नालाय दाथ' गोजां बोथोर ना बेनि थाखायनो लानो गोनां जाबाय थादो टाटा बाय बाय दानाबा थांबाय थानोसै लोगोफोर फार्स्ट टाइम खामानि मावनो थांनो ओंखारदों आरोना हागोन हाया आसा गैया हायाबाथाय गाबनोसै हाबाथाय मावनोसै आरोना लोगोफोरजों दा जनाय मोनफैबाय आरोना जनायनिफ्राय थांलायनांगोन आरो मोनसे गारि हमलायनांसिगोन आरो पासिघाटसिम जनायनिफ्राय आरो पासिघाटसिम मोनसे गारि लालायनांसिगोन आरोना ओमफ्राय जों पारमिट बानायाखै दा रुसिनाव पारमिटखौ बानायनांसिगोन पारमिट बानायबासो थांनो मोनगोन नालाय ना अरुणाचलाव बेनिखायनो पारमिटखौ बानायना लानोसै पारमिट बानायनानै अरुणाचलाव लांसै पासिघाट आरो पासिघाटनिफ्राय आरो मोनसे गारि हमबावनांगौ माने मोननै लोगोफोरजों दा पासिघाट मोनफैबाय आरोना पासिघाट मोनबाय ओमफ्राय पासिघाटनिफ्य जों दा थांसै आरोना पासिघाटनिफ्राय आरो 1 घन्टासो लाबावगोन आरोना 1 घन्टासो लाबावगोन बे थांबाय थानांसिगोन आरो लोगोफोर दानोबा दसे लाखिथ'बाय आरोना गारिखौ दसे जिरायनोसै इयानो ओमफ्राय दसे जिरायनानै माल माथा खादो आरोना गारियाव ओमफ्राय बे खाखांनानै थांसै दसे थानानै बारा गोबाव गैला आरो बारा गोजानबो गैला मोनहैसिगोन दानाबा नै एसे खर जाना लानोसै खर सासोदोना ओंखायनो जाना लानोसै माने नै बोरै जाना थाबाय लोगोफोर माने दसे जायगायाव थांलाय माल लुट खालामलाय दसे जायगायाव थांलाय माल लुट खालामलाय बेफोरबायदि खालामगासिनो आरोना माला मोनहैगोनथाय ओंखाम उखैनाय बायदि मोनबाय नायना लादो लोगोफोर जाय पासिघाट टाउन नुवाखै माबोरै आरो दिन्थिलांबाय थागोन सिङावबो
फैसिगोन आरोना लोगोफोर बारा गोजान गैला ससेल'सै आरो दा खरै मोनबाय मानसिफ्रा गाखो गाखो खर'फ्रा साजोब्बाय माने गोबानो ओंखारसै आं गारि गाखोनाया माने ओमफ्राय नै बेफोरबायदि उनावसो जिरायबाय आरो ना बानानै जोंना गारिया इदि माने खाथ्राखा गारिया बेफोर सब माल माथा लांजोबदोंमोन अरुणाचलनि गारि नालाय बेफोरबायदिनो जायो आरो अरुणाचलनि गारिफोरा माने लांदां स' लोगोफोर फाइनालि मोनफैबाय आरो ना जोङो जि जायगायाव खामानि मावनो गोनां बे जायगायाव मोनफैबाय आरो ना ओमफ्राय दा दसे रेस्ट खालामनोसै रेस्ट खालामलांसै ओमफ्राय आं मानि थाखाय फैदो ओमफ्राय मा खामानि मावनो नागिरदो बेखौ उनाव बुंनोसै आरो ओमफ्राय मा खामानि थाखाय फैदोंमोन ओमफ्राय मा खामानि मावगोन बेखौ गाबोन दिन्थिसै आरो ना भिडिअखौ बेसिमाव दोनथ'नोसै बाय टाटा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय